मैया इदि मोसाबाय थानायावनो मोसानो थानायावनो सासे बुरिनिफ्राय बया गोलाव फिलौ अरिजिनेल थार गथाय ओइ साननैसो बिराद बेदर जाबाय दं नामा सैमानि बायदि फिलौआनो लथ' जोंबो गिदोंसो फिलौ हगारगारगोन होनना गिदोंसो ओइ गोजोन्थोंलै ओइ जोब्बालाय मा दंबावो लाबबावदो गोजोननाय थाबाय दोंसे रोजाबाव सार गैला जोब्बाय मोजांसो मोनदां रोजाबनो होननायखौ दा जियानो जा रायजो नोंथांमोन ओइ आंखौसो होनदों नामालै नंदोंमोन जायखिजाया हाबायाव फैनानै मोजां मोनदों आरो बांसिन मोजां मोनबावदों बिहामजोखौ साफा नुनानै गोजोननाय मोनदों मानसिया खाफालानो मोजांमार समायनाखौनो मोनदों थिगानो दङ गाज्रि नङा आखलाबो मोजां जाखागोन गोजोननाय थाबाय दा बेवहाय आंखौबा मानो गाखोनो होखो आं बुजि मोनासै आंथ' एमएलएबो नङा मन्थ्रिबो नङा मिनिस्टारबो नङा एमएलए जानायमोनबा है फाग्ला सिथाथ' र' ओइ दसे जिरायथ' मिनिस्टार जानाय मा एमएलए जानायमोनब्ला नैबे फैलावनि न'खौ एसे गिदिर लुनानै होलांसै होनना बुंनो हागौमोन थाखा फैसाबो गैया जाहैबाय दा जियानो जा गोजोननाय मोनदों आंबो गोबां जायगायाव बेफोरबायदि प्रग्रामफ्राव मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि बेयावसो मा प्राइज मोनगोन आरो खोन्थाया जाहैबाय आं जि मेथाइ खनबाय मानसिफोरा सासेबो थाखाला गाराङा ओरैबायदि मोजांद्रायखायनो माने सासेबो थाया दे लागाव बैसागो मोसाबा मोजां मोनगोन गासिबो आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो गोसो थोयो आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसो आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो गोसो थोयो आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो मोजां मोननानैलाय मा जानो आदा थाखा फैसाखौ होआबोला मोजां मोननानैलाय मा जानो आदा सना रुफाखौ होआबोला न'खराव थाब्लासो आंबो बोरायलै आगै गामि बारबोलानो सेंग्रा जालाय न'खराव थाब्लासो आंबो बोरायलै आगै गामि बारबोलानो सेंग्रा जालाय गथ' सिख्लाफ्रा मेगन खेबो आंसो नायख्लें फैयो गथ'
सिख्लाफ्रा मेगन खेबो आंसो नायख्लें फैयो दासिम काति बोथोर सौफैबोला हेवानि दैमा सेराव दासिम काति बोथोर सौफैबोला हेवानि दैमा सेराव सान्दोंमोन आं मोसौ हाला लाना बेसर फोनो सान्दोंमोन आं मोसौ हाला लाना बेसर फोनो सालिया दिनैबो बाजार गाबोनबो बाजार बेसर जोलैखौसो साफा फानहैजोब्बाय सालिया दिनैबो बाजार गाबोनबो बाजार बेसर जोलैखौसो साफा फानहैजोब्बाय 12 बोसोरजों खनसे हाथाय जाबाय बेनो मुङा जाबाय 1 नाम्बार बाजार जाग्रा 12 बोसोरजों खनसे हाथाय जाबाय बेनो मुङा जाबाय 1 नाम्बार बाजार जाग्रा नै थांनोसै हिनजावालाय आइ आफानि न'यावलाय नै थांनोसै हिनजावालाय आइ आफानि न'यावलाय थांसालि गाननायाव आङो होलांसालि जोमनायाव आङो होलां थांसालि गाननायाव आङो होलांसालि जोमनायाव आङो होलां दाउ फाननायनि फैसाया सालि अमा फाननायनि फैसाया जखायसे थाइबा रग' साननानै आंनो होलांसालि फाथैलाय बिसि खाला थांसालि गाननायाव आंनो होलांसालि जोमनायाव आंनो होलां दाउ फाननायनि फैसाया सालि अमा फाननायनि फैसाया जखायसे थाइबा रग' साननानै आंनो होलांसालि फाथैलाय बिसि खाला केर मुस्रा साननाया सोरखौ नाहरनानै सानदाना केर मुस्रा साननाया सोरखौ नाहरनानै सानदाना फालतां तां खुलतां तां सोर गिदिं गिदिं बा अ आगै गय सारि सारि गया सिया गैयांनि अ आगै गय सारि सारि गया सिया गैयांनि नोंखौ नाहरनानै सानदादों आदा नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों नोंखौ नाहरनानै सानदादों आदा नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों खालतां तां खुलतां तां सोर गिदिं गिदिं अ आदा गय सारि सारि गया रामा दावांनि आदा गय सारि सारि गया रामा दावांनि गया रामा दावांनि गया रामा दावांनि गोजोन्थों आखाइ खबना हो रायजोफोर मैया इदि मोसाबाय थानायावनो सासे बुरिनिफ्राय बया गोलाव फिसिल' अरिजिनेल थार गथाय ओइ साननैसो बिराद बेदर जाबाय दं नामा सैमानि बायदि फिसिल'आनो लथ' जोंबो गिदोंसो फिसिल' हगारगारगोन होनना गिदोंसो ओइ गोजोन्थोंलै ओइ जोब्बालाय मा दंबावो लाबबावदो
गोजोननाय थाबाय दोंसे रोजाबाव सार गैला जोब्बाय मोजांसो मोनदां रोजाबनो होननायखौ समायना समायना ओजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय समायना समायना ओजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय लाजि गैया गैयायै दावलायबाय लाजि गैया गैयायै दावलायबाय लाइमोन सिखोला नुनानै गोसोआ फाग्ला जाबाय हनै गोसोआ फाग्ला जाबाय लाजि गैया गैयायै दावलायबाय लाइमोन सिखोला नुनानै गोसोआ फाग्ला जाबाय हनै गोसोआ फाग्ला जाबाय रागा जोंबाय हनै रागा जोंबाय गावखौसो बुंनाय बायदि रागा जोंबाय हनै रागा जोंबाय गावखौसो बुंनाय बायदि हाबा हुखा गारना गामियाव देलाय देलाय देलायबायदों हनै गामियाव देलायबायदों समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय लाजि गैया गैया लाजिथारा मेट्रिक थाखोआव बोरायनाय सेंग्राया लामा दथा दथि सिखोला एदावबायो लाजि गैया गैया लाजिथारा मेट्रिक थाखोआव बोरायनाय सेंग्राया लामा दथा दथि सिखोला एदावबायो खाम संनो रोङि खै संनो रोङि सिखोलाया खाम संनो रोङि खै संनो रोङि सिखोलाया बांगाल सारि फानना गामियाव देलाय देलाय देलायबायदों हनै गामियाव देलायबायदों समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय दावराया बिरबोलायबाय दावराया बिरबोलायबाय गैलालै जोब्बाय आखाइ खबना नांगौ रायजोफोर खनसे गोबारैनो गोजोननाय थाबाय बिथां सानैनि गोथार जुलिया बा बिथां सानैनि जिउआव अराय सुखु गोजोन मोनथों बेखौ हामलायनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों रोजा रोजा साबायखर थाबाय सारनिसिम भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।